लोगोफोर नै जोङो दिनैहाय थालिरनि खारदै बानायनो नागिरदों। खारदैखौ मारै बानायो आंनो लोगोसे नायलांफादो लोगोफोर बयबो भिडिअखौ दानालासिनो। जोङो सिगाङावनो थालिरखौ दानफायनानै लाग्रोनोसै। स' बिदिब्ला थालिरनि खारदैखौ मारै खालामो आंनो लोगोसे नायलांदो लोगोफोर। जोङो दा थालिरखौ नै दानफायग्रोबाय, दाननानै लाग्रोनोसै। खान्दा गुदिया ओइ माबाखौ होनो मोनबावबा ना मादाया साबसिन जायो। गोराथार ओइ माबाजों मोनबा सुख'नो मोजां जागौमोन। खन्था नामा? खन्था दंमोनथ'। ओंखायनो नायना लाबोनाय होनबा होख्लाय। बेखौ जावनो सुबिदायानो गैया। ओमफ्राय बैथिंबो थांजागोन ना थांजाया जाखो? बैथिं गोथार खिफिंगारदों नोङो गार। Wah. रानबायानो नै साननै जाबाय, सानसे दोनबावनानै सावनोसैबो जोङो। राननानै एसेल' जाबाय, नै फांनै दंमोनबाव राननानै एसेल' नुबाय, नै सावबावबाथ' एसेल' जागोन आरो। सावबाय जों नै दा। सावखांनानै सालिबाय।
फांनैनि खारैया बेल' ओंखारबाय नै एसेल' जाबाय सावनानै। सगारनायखौनो भिडिअ खालामनो मोनासै लोगोफोर। जोङो बेखौ बाल्थिङाव सरदोंमोन, आं भिडिअ खालामनो बावदों। ओमफ्राय जोङो सगारनानै बेखौ ओंख्रियाव होनो हायो, बायदिसिना ओंख्रि संनायाव होनो हायो जोङो बे खारदैनिफ्राय। नै जों सगारनाया बिदि जाबाय आरो नै बिदि साहा बायदि आरामनो गोजानो